फैयो बहुत मानसि जायो खिन्थु खायसेया मिथिगौ नाथाय दिनैसिमबो फैफेराखै दा जायफ्रा फैयाखै बिथांमोना नायनानै लाबानो जाबाय मोजाङै हावलियाव रास मेलाया माबायदि जायो मोनसे एक्सपिरियेन्स ला नोंथांमोना फैनो हायाब्लाबो मबाइलावनो बा आंनि चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोना नायनानै लानो हागोन दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन बे रास मेलाखौ Online ini mana tora? Kita ini Ras Mondir, Haulini Ras Mondir. Besar Mondir. All India mitia Haulini Ras Melaka. Bयबो मिथियो आरो बेयाव जे एसेबां गेदेर रास मेला जायो बेनो आरो रास मन्दिरा बेनो हावलिनि बियो Online ini mana tora?